हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल नॉलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथाव खौरां लानानै फैदों। जानो हागौ बे खौराङा माखासेनि थाखाय मोजां नङाबो जानो हागौ, नाथाय आंनि थाखाय बेयो जोबोर मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। जोंनि बर' हारिनि थाखाय बे मोनसे जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। दिनैनिफ्राय बर'नि जारिमिना मोनसे गोजों लामाजों बा गोजौ लामाजों दावखोलांबाय होननानै आं सानो। मानो होनोबा दिनैनिफ्राय आसाम विधान सभायाव बर' रावा बाहायजासिगोन। नोंथांमोना नुदों आसाम विधान सभायाव एमएलए फोरनि गेजेराव माखासे मिटिं जायो, मिटिंआव दान्थे बिदान्थे जायो, नङा होमबा? माखासे लिरथायफोरा, माखासे बिल बायदिसिना मुवाफोरा, बायदिसिना माने विधान सभानिफ्राय ओंखारनाय माखासे बिल, माखासे आयेन, गासैबो टपिक्स बेयाव सावरायलायनाय गासैबो मा जायो, एसामिसजों जायोमोन, इंराजिजों जायोमोन, हिन्दीजों जायोमोन। नाथाय दिनैनिफ्राय बर' रावाबो बेवहाय जागा मोनबाय। बे बर' हारिनि जारिमिननि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। 1963 मायथाइनिफ्राय बर' रावजों जों फरायबोदों, नङा होमबा? बर' रावखौ जोङो स्कुलाव थिसननो हादों। नाथाय थेवब्लाबो जोंनि रावा गुबुन गुबुन माखासे बिफानफोराव इउज जाबोआखै, बाहायजाबोआखै। आरो विधान सभायावथ' माने बाहायनाया बेयो जोबोर गोजाननि बाथ्रामोन। आरो सबसे गेदेर साक्सेसआ बेनो, मोनसे रावा जुदि विधान सभायाव इउज जायोबा बे रावनि मानदान्दाया जोबोर गोजौआव थाङो। स' दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' रावनि थाखाय मोनसे जोबोर गोजौ मानदान्दा सहैबाय होननानै आं साननानै लायो। बे जोंनि थाखाय मोनसे जारिमिननि राव, बे मोनसे जोंनि जारिमिनारि सम, जारिमिनारि तारिख, जारिमिनारि बोसोर। 2021 मायथाइया कर'नानि थाखाय जोबोर गिथावनाब्लाबो जोंनि बर' हारिनि थाखाय, बर' रावनि थाखाय बे जोबोर मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। बर' हारिया मोनसेबो ओरैबायदि गोनांथार मुवाखौ, गोनांथार मोन्थायखौ बियालासिनो मोनफेराखै, ओरैनो जोंनो जासिना होफेराखै। माखासे जिउ बावनो गोनां जादों, माखासे बरबाद जानो गोनां जादों, माखासेया पुलिस आर्मिफोरजों गाग्लोबजानो गोनां जादों बायदि बायदि बिथिङाव। दिनै जोंनि रावा बेबायदि विधान सभायाव बाहायजानाया जोंनि थाखाय मोनसे जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। स' नोंथाङा मा सानो आं मिथिया, नाथाय आंनि थाखाय बेयो जोबोर गोग्गाथाव बाथ्रा। आरो नोंथाङा जुदि सानोबा बे जोबोर मोनसे गोग्गाथाव बुब्लि, गोग्गाथाव सम, मोनसे जारिमिनारि सम होनना जुदि सानोबा प्लिज आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम, आरो चेनेलाव जुदि गोदानबा साबस्क्राइब खालाम। स' थेंक इउ।